हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो बयबो मोजां दङ। दा गोबावथार जाबायमोन राङारि अनसुंथाइ एबा फाइनान्सियेल एसिस्टेन्सनि सायाव भिडिअ खालामिया बेनो जाबाय आसाम बाजेट 2022 एन्ड 23 जाय नोंथांमोना बायदिसिना स्किमाव एप्लाइ खालामदोंमोन गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ आरो बिनि रिप्लाइखौ आं मोजाङै होनो हायाखै मानोना जेबो अफिसियेलि आपडेट गैयामोन। दा मोनसे अफिसियेलि आपडेट मोननायलाय आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होनो आखायाव लागासिनो दङ बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांनो हागोन। राङारि अनसुंथाइ जायफ्रा एप्लाइ खालामना दोनदोंमोन जेरै अरुणधति गोल्ड स्किम बेनिफ्राय अरुणोदय सयाम आरो गोबां बिथिङाव एप्लाइ जाना दङ बेनि राङा दासिमबो हाबाखै नैबे फाइनेन्स डिपार्टमेन्टनि आन्दाराव गोलैयो नालाय दा बेखायनो जोंहा नायनोसै आपडेटखौ सोर होदों गोदाननि आपडेटखौ जों नायनोसै फैदो। दा नोंथांमोना जायफ्रा टुइटार एकाउन्ट दङ स' नोंथांमोना नुनो मोनगोन टुइट खालामदों फाइनेन्स मिनिस्टारा जे 2022 एन्ड 23 नि थाखाय गोदान सेसन एबा फाइनान्सियेल इयार ओंखारबाय जेराव नोंथांमोना गोदान बाजेटआव आपकामिं बाजेटआव बायदिसिना मोननो गोनां राङारि अनसुंथाइ जेरै अरुणोदय स्किम एबा अरुणधति गोल्ड स्किम एबा सयाम दङ आरो गोबां दङ जेरै ग्रेजुवेट फाइनान्सियेल एसिस्टेन्स जों एप्लाइ जादोंमोन नङा होमबा राङारि अनसुंथाइनि सायाव। दा बेफोरबादिया 2020-21 हाबनाय जायासै एबा 2021-22 हाबनाय जायासै नाथाय 2022 एबा 23नि गेजेराव गोदान बाजेट एबा फाइनान्सियेल इयार गोदानै बाजेट खालामबाय एबा रिभिउ मिटिं खालामनायनि बेयाव आपडेटखौ नोंथांमोना नुनो मोनदों बिथाङा टुइट खालामनायनि गेजेरजों दिन्थिदों। दा बेखौ नायोब्ला नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय एबा एप्रिलनि उननिफ्राय मोननायनि लामायाव थांगासिनो दङ बेखायनो नेथ'नांगोन जाय नोंथांमोनाहाय थालांदोंमोन एबा पेन्डिं जादोंमोन स्टेटासफोरा अब्ला बे गोदान बाजेटआव मोननायनि लामायाव थायो। दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन लेटेस्ट आपडेटआ। थ' बेनिफ्राय स्कलारशिपनि गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ जेब्ला स्कलारशिपनि लेटेस्ट आपडेट फैगोन अब्ला नोंथांमोना फाइनालि मोनगोन आंनि चेनेलाव आपडेटखौ होगोन। दा बेनोमोन लोगोफोर रिभिउ मिटिं खालामगासिनो दङ जे नोंथांमोना नुनो मोनदों। थ' भेरियास डिपार्टमेन्ट जायखिजाया डिपार्टमेन्टखौ लानानै फाइनान्स मिनिस्टाराहाय सावरायलायनाय जागासिनो दङ। दा बेखौ नायोब्ला फैबाय थानाय समावहाय गोदान बाजेटआव गासैबो पेन्डिं जानायफोरा मोननायनि लामायाव थांगोन आरो। दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो गोदानै फैदोंब्ला नोंथाङा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि आपडेट मोननो।